Siya bữa mà phun là giúp đỡ được một con này nằng. Bữa mà mình mà phun là giúp cái nông bữa. Ai chứ bây giờ phun là gì? Last vào bài bữa. Bây giờ phun à? Mimbrang. Ayo, này kau kedai này là đi lấy cái xin đúng không? Này jalan bukan vậy bro. Thôi sweetie mami. No. Ah, dah nak puna. Nào này rồi xuống à? Nào này, camera kẹp nữa đấy, size nữa thar vậy. Anh nào puna. No. Udah. Oi. No. Kau aja moza mundeng ngono di lagasin dongo. Nah dere suna. Nan nai. Ui. Miengkong. Miengkong. Papa an lại. Papa. Dari kimi reu nai nanin phơi papa an phơi bậu. Papa an đi bậu. No. No. Johnny, Johnny, phơi đi de. Johnny, Johnny, yes papa. Eating sugar, no papa. Telling lie, no papa. Open your mouth. Oh, ha ha ha. Để oa nên lại. No. No. Ăn đâu na. No. No. Oa nên lại. No. Tốt. Yên lại. A B. Wow, ayu, ang siapa ini gue ayu, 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 ayu. Gila le mathe mauji burai buri jang bai bedane. Gila burai buri jang bai ne de. Nengah isi seklain nu buang apa burai sintar bai ne. Burai sinang bai, ang burai sinang bai mai di bimprai ne. 저 आङो दिनै नोंसिनो मोनसे आंनि फुराना गानखौ खोनासंहोनो सानदोंमोन आरोना एसे गोबावसै बियो 2 years सिगांनि आरोना बे गाना आं नोंसिनो एसे खोनासंहोनो सानदों आरो गाननि मुङा जाहैबाय सिगांनि आं खननायमोन आरोना ओमफ्राय बारा मोजां जायाखै मानो होनोबा स्टुडिअ'आव खननाय नङाना हम स्टुडिअ' न'आवनो खननाय जेन'बा न'आबो एफाराब माने माबा नङामोन आरोना एसे जेन'बा बार हाबजोबो आरोना नयस जाजोबो बेयाव खनलाबायनायसोमोन नालाय न'आवनो बानायलाबायनाय बारा मोजां जायाखै जानो हागौ स' नोंथांमोना खोनासंबानो जाबाय जिखुनु अल्ड इज गल्ड होनदोंना फुरानाखौ गोसोखांफिनो ओंखायनो गोसोखांफिनदों आरोना फुरानाखौ ओंखायनो नोंसिनो एसे खोनासंहोनो सानदोंमोन मोजां मोनदोंबा मोननो खिथाहरबानो जाबाय कमेन्टआव मोजां मोनाखैबा मोनाखै खिथाहरबानो जाबाय आं गाज्रि मोना आरोना स' होमबा खोनासंबानो जाबाय आं एसे खोनासंहोसै नोंसिनो लाभ ब्रेकआप संमोन आरोना बियो Sigangni Tangnai Kwta Nai hon fin nu dasan job lang kaba zai ni sayo bangsin Sigangni Tangnai Kwta Nai hon fin nu dasan job lang kaba zai ni sayo bangsin kudai de Visual गोसोखांबा गोसोआ लाब गैला नोंखौ मोनफिनला थांखांनाय समफ्राबो फैफिनला जेरै अख्राङाव बिरबायनाय दाउ उरां फारां बेबायदिनो आंनि जिउआबो जाना थाबाय बिखा क्लाब मोनबाय जायखौ जिउनिफ्राय बांसिन हास्थायदोंमोन बेनो दिनै थगायलांबाय गोमोरलांबाय सानख'नो हायै गासिबो खोथाफ्राबो सिलिंखार जालांबाय नोंनि खोथा होनाय समाय लानाय बेफोर गासिबो नंखाय नों आंखौ दाबावगार आंबो नोंखौ बावगारा बहा थांखो बे नोंनि समाय लानायफोरा आंखौ ओरैनो थगायदोंसोमोन नों होनबा आंनि बे जिउआ ओरैनो नङा गेलेनो गोसो जाबानो नों आंखौ गारनानै थांनो हांमा थाबाय खांसाब थाबाय सना नोंखौ मोनैयाव सुखु दुखुनि गेजेराव गारना थांबाय नों सना आंखौ बे जोनोमाव मोदै बोहोयो बे आंनि मेगनाव ये आंनि मेगनाव
Sigangni Tangnai खोथाफोरखौ नायहरफिननो दासिम जोबलांखाबाय जायनि सायाव बांसिन सिगांनि Tangnai खोथाफोरखौ नायहरफिननो दासिम जोबलांखाबाय जायनि सायाव बांसिन सिगांनि Tangnai खोथाफोरखौ नायहरफिननो दासिम जोबलांखाबाय जायनि सायाव बांसिन फोथायदों